हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय ओमफ्राय नै जोङो स्कुलाव दोनफैनानै आरो गलायलायबाय आरोना थांसै गारि नेबाबो मोनाखै गारियानो फैयाखै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था दिनैनि भिडिअखौ लामायावबो नै हा होदों एसे गाहाय जादोंमोन सफैबाय बाबुआ नै चेयार टेबोल लालायनानै मेथाइ जाखांबाय बियो ओमफ्राय फैनानै डाइरेक्ट गानस्लायथ'आसैबो दुगैनानै थांखादों नालाय फुङावनो संफैबाय दालि संग्रोदों ओमफ्राय सासेया मा मोनो लायनो थांदों सिरि सिरि थांखोमादों माबा सासेया थांफागोन ना ओंखाम संग्राया नै जोंना जेरै मेरै जाथ'बाय संथ'बाय माबा बलायलायनाय बे न'आ साबसिन ना बै जों गारबोनाय न'आ साबसिन बङाइगावना गारबोनाया हा गारबोनाया गारबोनाया साबसिन गन्थं गुंग्राय गदों माथो बाबुनिया गगा मोननायानो हामा हामा जादों मा हाद्रि इथिंनिया गोरान ना हाद्रिजों जायो नामाथाय गेलेनाय मानाय हाद्रिजों ना माजों गगा मोननायानो खारा खारा जादों गुंग्राय गबाय थादों ओमफ्राय आरो दैखौबो गुसुसो लोङोना गुदुं लोंनो नागिरा ओंखायनो होनाय हलिक्स दामानि भिडिअखौनो होबाबो माने मोजांखौनो जानाय मोनाखै आरोना आङो ओंखायनो आं सानबाय दिनैहाय आरो बिराद लेट जाबाय थादों ओमफ्राय बियो दिनैनि भिडिअखा बियो दिनैनिखौ आं दिनैनो होथारगोन नाजागोन दाहायो आंथ' मोनाबिलियावसो होयो नालाय बांसिनानो बिदिनो 6टा 7टाफोराव ओमफ्राय आङो दा दहाय फुङाव दुगैलांदोंबाबो आङो जिफोरखौ सुलाङाखै जि बुरजा गैखाया गैनाया गांनै जि दङ बेखौ सुनि संबाय थाहोलां सुहोलां खालामनि फुङाव हास्लाबाखैना ओमफ्राय आरो बाबुखौ आङो मैया मोनायाव ओंखाम जायैखाय दहायो फुङावनो ओंखामखौ एसे दौलांदों आरोना दौलांबाय थानाय अयभास खालामनि र' जादावबासो बेबो जागोन फैनानै आरो थाब थाब जास्लाबा आरो गथ'आ बांद्राय मेथाइ जानानै ओंखामखौ जाहैया जायो नालाय ओंखायनो फैबाय बाबा फैबाय बाबुनि अ लिरनाया नै उल्थासो ओरै खालामनांगौआ ओरैसो खालामो सिनखौबो मोननै बोयो दाख्लैहाय आं लिरनो होनायाव बिदि सिनखौ मोननै बोनायाव जा आरो खाताखौनो माने ओरै लिरनो होबा खाताखौनो ओरै फिदिंखानानै ओमफ्राय ओरैसो लिरो जा मिनिदोंमोन आं दाख्लै हारसिंनो ओमफ्राय गावहाबो जि मिनिफाबाय आरो आंजों ओमफ्राय नै वाना जाथ'वाखै मोजाङै दाबो बिदिल' फोरोंबाय दाबो बिसिना सोरबायाथ' गाबगायाखैनो नालाय ओरैनो खालि माबाबायल' थादों आरोना खुगाजों मालाबा लिरनो होबा लिरा बेफोरबायदि जायो खोमा बोसोरसे बोसोरनैया ओरैनो थांखागोन बिसिना बिदिजोंनो रुमानै जोंनिया जेरै मेरै दङ ओमफ्राय आङो बे आलनाखौ ओरै लांनो नागिरबाय थादों ओमफ्राय जायाखै आरोना लांनो सानबाबो माबानायानो जायाखै ओमफ्राय नैबेथ' बाबुआ सिफायखादोंमोन बेखौ कार्टनखौसो होना दोनदों आरो बेखौबो दाख्लै सिफायबोबाय ओमफ्राय थुला हाबोना ओमफ्राय आङो बेखौ होना दोनलायबाय आङो गैला माबा माबि जाला जोब्बाय एसे मारैबा ओरैनो गोजामखा आरो गोजामसिन जाबाय बायनोबोथ' हाखानाय नंला मोनसिगोन ओंखाम ओंख्रिया दालि संबाय ओमफ्राय सासेया दावदै लाबोदों सयाबिन आलु एवबाय ओमफ्राय दावदैखौ दा जानोसैबा एवनोसै एवना जागोननो ओमफ्राय आङो नै थाव फुनलायबाय खर'आव दा लोबसिगोन खानायखौनो जोथोन लानो मोनथाराखै खानायानो ओरैनो गाज्रिखा ओमफ्राय बेफोरबायदि एसे जोथोन लायोबा आं खानायखौ एसे आं मोजां मोनो आरो खानायाथ' खारलि आंना स्ट्रेट नङा खानाया ओमफ्राय दाख्लै मास मोनसे मालायनियाव थानाय जाबाय मास मोनसेनि बारदोंआनो 1.5 मासानो जादों खोमा मालायनावथ' न'नि बायदि जायाना आरो लासिं सिंबो मोनो बिदि माबाबाय थानो भिडिअफोरखौबो बानायनायानो जाखायाखैमोन ओमफ्राय दा न'आव फैबाय नालाय एसे हानायखिनिखौ बानायबाय थानोसै ओमफ्राय आङो दिनै थाव फुनबाय आरोना थिगसे थाव फुनना लाबाय आं थाव फुननानै लोब्बासो खानायखौ मोजां मोनो आरोना ओमफ्राय ओरैनो लोब्बाय थानाय जानायखाय एकदम खानायानो मारैबा जि गोब्राथ' नङा मारैबा एकदम जानाय मोन्दों आरोना आं आन्दाज मोनो जेनेबा आंनि खानाय नालाय ओमफ्राय थाव फुननानै थाव फुनना लाबाय नालाय दा लोबसिगोन ओमफ्राय गाबोनहाय हेना फुनसै हेनाया हजोंनो माबानाया दंखायोमोन ओमफ्राय आं लाबोफानाय जायाखैमोन ओमफ्राय दाख्लै लाबोफाजोब्बाय आरोना पेकेटसे दङ बेखौ फुननोसै गाबोन सानै बिफाजों फिसाजों बहा थांखोथाय नागिरनोसै र' ओंखाम जानोसै थाब जाना लानोसै
ओमफ्राय नै मोनालायबाय जाखां सुखां आंबो खर' लोबबाय दुगैबाय माबा माबि बाबुआबो उन्दुदोंमोन खालामनायाव मोनालायबाय ओमफ्राय आं दासो सोलाबबाय भिडिअ खालामनो ओमफ्राय भिडिअखौबो फोजोबनोसै बेखिनियावनो साहा लोंनायजों जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय